खुलुमबाय आंनि मुङा मागिरिता बसुमतारी आरो जा हौवानि नामा नसिब बसुमतारी आं गुवाहाटी मा होनो जाफारिगुब गणेशगुरि जाफारिगुब कदमतलाव थायो दा जोंहा बे फंबाय माबाखौ प्रान्जलखौ लेंहरनायनि माबायानो जाबाय दा जोंहा गारिया गोमानानै दङ माने जों अमा दखान होनानै जायो आरोना ओमफ्राय दा रायजो राजानिफ्राय माने एसे माबा लुबैदों आरो जेनेबा बबावबाफोर नुयोबा एसे माबा खोन्था हरगोन होननानै गारिया जाबाय बोलेरो पिकआप হয় ओरैनो बेसे जागोन बे गारिया बोसोर जाबाय 5.5 बोसोर जाबाय आरो गारिया बबेनिफ्राय गोमादों मा जायगानिफ्राय गोमादों गारिया बे राजफिल बे कदमतलानो होनजायो कदमतल बे जों जेराव गसंना दङ दायो बे राजफिल गुदियावनो दोन्दोंमोन आरो लामायावनो दोन्दोंमोन बे लामानिफ्राय माने खावना लाना थांबाय आरो सिखावा सिगांबो जुजिखादोंमोन माने खननै जुजिबाय खनसेयाव लक सिमफायनानै थांदो दरजानि आरो खनसेयावहाय थारखौ माने बस'जोबनानै गालांदों आरो ना खनसेयाव खननै जाबाय ओमफ्राय दायो नै खनसेयाव माने लाना थांथारबाय आरो ना दिनै हरनि 1टा बाजियाव आरो 1टानिफ्राय ओरैजाय आंनि आन्दाज माने 3टासिमहालागै इयाव हन्डे खालायदों आरो जोङो ओरैनोथ' दङमोन आंथ' 11:30आव नुलांदों आं माने दखानाव कालेक्सन खालामनो फैयो बेदर लाना थाङोना हटेलाव मानसिफ्रा बेखौ माने फैसाखौ फानखांनानैसो होयो नालाय बेखौ लाना थाङो आं नुलांदों आरो ना गारिखौ तिता दङमोन 11:30आवहाय ओमफ्राय दा 1टानिफ्राय ओरैजाय 2टासिमाव जों माबा 3टासिमाव जों हन्डे खालायदों आरो बिसिम लाना थांदों जानानै आरो ओमफ्राय मा जेनेबा मा लुगैदों दा रायजोनिफ्राय ना रायजो राजायाव अबावबाफोर नुयोबा सोरबाफोर नुसनबायोबा खोन्थाहरथों जायनो हरनो हायो बेनो आङो एसे हरगोन आरो गारि नाम्बारखौ फंसे बुंनालाय AS01JC9330 दिनै मैया माने तारिखआ मा तारिख गोलैदों बे गोमानाया मैया 15 तारिख जाबाय हरनि 1टा बाजियाव गोमादों नालाय गारिया मैयाथ' 14 तारिख दिनै 15 जाहैबायब्रा बे 1टा नालाय दा हरनि 1टा 2टानि गेजेराव गोमादों आरो बे जायगा आं जेराव गसंदों बे जायगानिफ्रायनो लानानै थांदों आरो सिखावा भाराया कमार्शियेल औ आं माने बेलेग भारा मारियामोन खालि अमा बिजनेस खालामो नालाय बे अमा लाबोनानै अदालगुरिनिफ्राय लाबोनानै दोनफैबाय बेयावनो आजि 2014 सननिफ्राय दोनै नैबावनो बे आं गसंनाय जायगायावनो माने दोनबाय थायोमोन आरो माने थांनाय हरनि 1टा 2टा बाजियाव बे जायगानिफ्राय लानानै थांबाय आरो बे लामायावनो दोनोमोन गारिखौ बे लामायावनो दोनोमोन आं न'आबो खाथिखा नालाय खै बोसोरसिम 14 बोसोरानो जाहैबाय आं 14 बोसोरनिफ्रायनो आं गारि दोनगासिनो दं आगोल बेलेग गारि दंमोन ओमफ्राय दा नैबे 5.5 बोसोर जाबायमोन आरो नैबे गारिया बोलेरो पिकआपा ओमफ्राय नै दिनैहाय हरनि 1टा 2टासोआव लानानै थांबाय आरो सिखाव रायजोखौ माबा मोनसे जेनेबा जायबो नुदों सोरबाफोर बे नाम्बाराव सोरबाफोर नुसनोबा आंनो खबर हर आं बिनि थाखाय 10,000 रां हरनाय जागोन आरो ओमफ्राय कन्टेक्ट नाम्बार जायनो माने खोन्थानो हायो बे गारि नाम्बारखौ बुंहरनो हायो आंनो बे मानसिनो आं 10,000 आं पुलिसनि एफआइआर होदों दिनै दहाय 9टा बाजियाव पुलिसा मा होनखो ओमफ्राय पुलिसा बुंदों आरो आसामाव थायोबा मोनगोन आसाम बाहेर थांबा मोननाय नङा होननानै बेबायदि बुंदों आरो पुलिसा होमबाबो गाबोन खेबसे फैबाव होननानै बुंहरदों गासिबो क्लियारखा इन्सुरेन्स सब क्लियार दंजोबो खुनु भेजाल गैया सब फुरा कागजआ अके दंजोबो आरो बेनो आरो आं